Mani kono hamza de. Mani kono borok. दा तब फाले दा hai borom ya phari khabai lam saka भाई के फरी मानो ताम खलाई मानो तब त्रिपुरा यूनिवर्सिटी पर्यंत कक बरक फोरोंजागौ अब किसानी कगया आगामी दिनों तेब कक बरक न जों डेभलपमेन्ट खायनायनि बागै वान सुगै दंगौ एडिसि हापां तेब वान सुग दंगौ स्टेट गभर्नमेन्ट वान सुगै दंगौ बेखाय आबोनि बागै न ताकुराव बुखुराव जों मानिकक न बरम मारिनाय मानिकक बै मा सिनाय मानिकक बै जों गोबां मा कथमा रक सुयै चिनि नेक्स्ट जेनारेशननि बागै कलांनि मा थांनाय दिनै आरो चिनि बरम गोनां कमलिया दा बर्मा बिनि गोबां बिजाब दंगौ तिख्लाय खालामनानै हयथ' ब सालसा असुंजारिया खारि थाङानो किन्तु बिनि मुकुमु दफानि बागै ब जे खराचा सै गोरोंथिनि बागै जे सै खालामनानै म कायसा लाइगुमा उइ दंगानो ताय आं बिसि कक सालिया तेव कायसा प्रग्रामाव थाना दंगौ आहाय नाहाय तिनि बिलाइखौनो तंथका आं बि स्पेशली थैंक्स रिनानि मुसुंगो चिनि आमपुरा स्कुलनि चिनि मेडाम नो तामनि हिंगा काय मुसुक नायथत पान्दाव बानो बरम रिउ और तुबुमानि बागै ताय जत स्कुलनि फायनाय फोरोंनाय जे काय और सोशल जारा चिनि वर्कार्स रो जारा और फायमानजा फायनाय ताय फोरोंनाय सोलोंनाय जतनो न आहाय नाहाय खाका हाम याफारै आनि क मुसुक न हंसितुन क बरक आयु ब्लकथुन क बरक केबो खरजाक सितुन क बरक केबो साजाक सितुन हामबाय खुलुमबाय का दिनै क बरक सालनि पान्दानि और स्कुलनि हेड मिस्ट्रेस बरम गोनां जिब सागरिका देवबर्मा उइलानानि खाका हाम ताय हामजामा याफारो ताय दिनै न पान्दाव फायमानजाक फैनाय दिनै तो टाइट करे दे कक बरक सैग्रों कक थाय सैग्रों कक लबनाय दिनै बरम गोनां